बेलाखौनो हामबाय सिनि मिडिया पार्सन दङ दिनै सिनि टिप्रामाव थाना हामजागै अजाराव जों साइमानका प्राय 150 200 जन दिनै भटार्स आरो जइन खालायफैखा जों बावनो दिनै सिनि बुबाग्रानिङै ताइ सिनि टिप्रामाव थानिङै जाय बावनो खाबाय खुबायखे लामसगो ताइ थिनांगो ताबो बोसकांनि जे इलेक्शनाव आं खाख्लायो बर' फाइमानि टिप्रा मथानि काइसा अंश सुद अंश सिमिया टिप्रा मथाना हामजागे जे फाइमानि यागुला टिप्रा मथानि टेबो फान राखा ताइ टेबो कराकनाय आं खाख्लायो ताइबो जारा तिनि आरो कांग्रेसनि इंया केबा सीपीआईएम नि इंया केबा कुबुन बदलनि जारा फाइनेरक अमतिखेनो बरबो तिनि हाइके जुगदान खायानो अ आशा आकांक्षा नारगो ताइ आं खाख्लायो जों सिनि बुबाग्रानि याकनो टेबो कराक खायनानो हामबाय।